हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आं दिनै गोथाव ओंख्रि संनो नागिरदों। फैदो बिदिब्ला बयबो नायलांदोनि आं ओंख्रि संनायखौ। नै आं दिनै साम' ओंख्रि संनो नागिरदों, जायखौ जाब्लाबो खुरैसे जायाब्लाबो खुरैसे होननानै बुङो। ओमफ्राय आं नै साम'खौ रुनानै लाग्रोनोसै एसे। बिदि रुदबना लानो नांगौ जाहाथे सिङाव थानाय मैलाफोरा खारो। ओमफ्राय नै रुनायाव संख्रि एसे होनो नांगौ, आंबो होनानै लाबाय। नै नायलाय लोगोफोर, बेसे लेथ्रा मैला ओंखारदों। सिंनिखौथ' जों साफा सुहरनो हाया नालाय, बिदि रुनानै लाबा साफा जायो। नै आंना रुनाया जाबाय। ओमफ्राय रुखांनानै साफा सुफिननो नांगौ दै मोजांजों। ओमफ्राय नै आंबो सुनानै लानोसै। नै आङो सुनानै लाबाय। आहा आखाइया जेन्थुका लानाया जेन्थुकानि कालार नांनानै दं। नै मोजाङै सुनानै लाबाय। नै ओमफ्राय आं दायो बेखौ बे ओंख्रिजों संगोन। सिनायदोना बे ओंख्रिया मा? बेखौ जोंनिथिंजाय सजना होननानै बुङो आरो। नै आं सायनानै लाबाय। ओमफ्राय दालि एसे होनोसै गोथाव जानाय बायदि। सुनानै लाबाय साफानो। नै बेखौ आङो थाव सेरालासिनो ओरैनो मोजाङै एवख्रबनानै दैजों मोजाङै संनानै लाग्रोगोन आरोना। बेखौ दा उनाव थाव सेरगोन। नै एसे एवख्रबबाय आङो। संख्रिबो एसे होबाय। ओमफ्राय नै खारै एसे होबाय। गोथाव जायो लोगोफोर खारै होबा। ओंखायनो आंबो होनाय जाबाय। स्लेट स्लेट जानो मोजां जायो आरो। एवख्रबनाया जाबाय आंना। ओमफ्राय दै होनोसै आं बेहाय। नै दैखौबो लाखाबाय। नै दै होनोसै। होबाय आं दैखौ। दाना बियो ग्लब ग्लब गोदौथोंसै। दालिया जाहाथे मोजाङै रुयो। खोबना होनोसै आं दसे। खोबना होबा मोजां गोदौओना। जाबाय खोमा नायनि र' एसे। गोदौबायदां। ओइ नै नायदो लोगोफोर गोदौबाय। जा मोजां नुखादो। गोथाव जागोन साइस नुग्रोखाबाय आङो। नै ओमफ्राय आं दाना पियास, सामब्राम गुफुर, बानलु, जिरा लाबाय। एसेबां मस्ला होला आङो। नायलाय बेसे मोजां गोदौदों ओंख्रिया। समायना नुथारदों। नै दाना आं बेयावहाय साम' ओंख्रिखौ थाव सेरनोसै। थावखौ होग्रोना लाबाय। मोजाङै दुंथोंसै थावा। मोजां दुंनो होनांगौ थावखौ। नै ओमफ्राय पियास सेरनोसै। नै बानलुबो बेयावनो सेरखानोसै आङो। एसे सेरनानै एवफ्रामना लाबाय आरोना दसे। नै ओमफ्राय बेयावनो रंबो होखानोसै एसे। मोजाङैनो एवफ्रामनानै लाबाय। नै ओमफ्राय रंखौबो बेयावनो सेरखानोसै। रंखौबो होबाय आङो। नै ओमफ्राय दाना साम'खौ सेरबाय आङो। माने आं बेबादि सङो आरोना। गुबुनफोराबा माबादि सङो कमेन्ट्सआव खोन्थाहरलायलायदो लोगोफोर। गासिबो संनाया एखे रोखोमनि जायाना। खोबना होबाय दसे। नायनि र' माबोरै जाखो। नै आंना एवफ्रामनाया जाबायानोसै। रोसि होजासिगोन। बेवहाय आं दै एसे होनोसै। नै दैखौबो लाखाबाय, दैखौबो होबाय। दसे उनाव आरो मैगं रोसिखौ होनोसै आङो। नै मैगं रोसिया। नै मोजाङैनो रुइखाबाय बियो। नै रोसिखौ होबाय। मैगंखौ आं बारा बुरजा सङाखै। जोंहा जाग्रा बारा गैया नालाय, साथामल'सो। ओंखायनो एसेल' संनाय जादों। दाना बेखौ आङो खोबहाबना होना मोजां गोदौ होनोसै। खोबहाबना होबाय। र' नायनि गोदौबाय खोमा।
नै गोदौबायानोसै लोगोफोर गोथाव जागोन बायदि नुबाय दे आं नै मोननायनि लामायाव फैबाय सानाय जासिगोन मोनबायानोसै जोबोर गोथाव जायो लोगोफोर बेबायदि संनानै जायोब्ला नोंसोरबो माब्लाबा संनानै जाना नायदो र' दाना आङो मिस्टार बरखौ सानाय होनि माने साखि होनि मा बुङो बियो बोरै जादों ओंख्रिया जोबोद गोथाव जादों बिराद गोथाव जामारदों ओमफ्राय संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि बानलु हालदै हाथायाव सिथाबबाय नोंना जेबो नङा दे बुंफेर संख्रि बानलु गासिबो मस्ला मस्लि अके बिराद गोथाव जाखादों माने आंथ' नै टेस्ट खालामनानै लोंबावनोसो लुबैबाय टेस्टि खालामा औ बिराद माने टेस्टि जादों आरो मासे गोथाव गोथाव संनो रोंनोलाय हटेलसो खुलिना होनांसिगोन नोंनो खुलिना होदो ना आं गोथाव गोथाव संनानै फानहरबाय थागोन ओमफ्राय फैसाखौ नोंनो होबाय थागोन दोनथुमनो होगोन बेंकआव दोनगोन ओमफ्रायो फैसाया गोथाव जामारदों